Juri meni no, beda juri meni no. Ang nelada bi kamera korna. Ori madu fitting deh. Ang lada, mana kamera ya? Oh. Mana yang ini sih first time marna GoPro zeng. Video kalam na. Aku first time, kasih first time. Akai ko danda mai di sini mate. Wah. Besi jagan. Besi jagan. Ada gini. Dengalai. Satam Dengalai. Ada gini. खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोसे दिनैनि बे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आं दा दंफैयो उदालगुरि जिल्लानि बे नाग्रासारा आमगुरियाव थ' फंबाय सासेनि बिब'नि हाबा जानो फैदों लोगोसे आंजों दङ नै कुनाल फंबाय हेल' लोगोफोर ओइनो फंबाय जों सानैजों फैदों जों कुनालानि न'निफ्राय आरोना कुनालानि न'निफ्राय फैदों आंनि न'सिम आदाया फैबाय ओमफ्राय दा जों सानैजों जाहैनोसै लोगोनि बिब'नि हाबा हाबायाव सफैबाय दानिया नोंथांमोना नुदों बे गेटआ आं दा उदालगुरिनि बे नाग्रासारा गामियाव दङ स' नोंथांमोना नायलांबाय था दिनै हाबानि बे ब्लगखौ फारसेनिफ्राय देखायनो नाजागोन उदालगुरिनि बे उदालगुरि जिल्लायाव माबायदि हाबा जायो आंथ' फार्स्ट टाइम उदालगुरियाव स' बे गेटजों हाबलांनानै जोङो दा रिसेपसननि टाइमबो जाबाय सानसुफु जोंबो जाना लाग्रोनि उनाव मोनायाव माबायदि हाबा जायो उदालगुरियाव बेखौ देखायनो नाजागोन ना दानिया आं नोंथांमोननो खैनाखौ देखायनोसै ना हिनजाव गोदान बेनो नानि जिरायना दं नानिया अबंसानि बिब' आं दहाय खोन्थाबोदोंमोन ना दा माने रिसेपसन सोलिबाय दङ नै बिथांमोना फैगासिनो गासै जोंनि बाथौ धोरोमाव बे हाबाया जागोन दा मोनाबिलि समाव बर फैयोब्ला स' नैबे समाव रिसेपसन सोलिगासिनो दङ जोंबो फैदों आं गासै 250 किल'मिटार ड्राइभ खालामना फैदों फुंनि 5:15 दा आर्लि मर्निं जोबोद खुवामोन अब्लाबो माने लोगोनि माबाखौ लाखिनो कारनै आं बेसिम फैदों आरोना फंबाय कुछ बोलो मा दा सफैबाय जोङो ओमफ्राय दा बेनो जागोन हाबाया ओमफ्राय बेखौ बे हाबा जाजासिम जोङो नेगोन आरो दा ओमफ्राय दोनलांगोनबो हिनजाव गोदानखौ उखैबाय नामा उखैबाय नामा उखैसिगोन आरो लासै लासै एसे मानांबाय जों जासिगोन दसे उनाव ओमफ्राय बेखिनिजाय बैराथिफोरखौ देखायनो दै नै बैराथिफ्रा नै गय खावगासिनो दङ जोंबो दा जागोन र' साहा लोंबाय थादों ना नोंथांमोना नुगासिनो दं गोरबो फंबाय इउटुबाव बहुद नुखायोना ओमफ्राय जोंहा जुरिनि फंबाय बे नोंथांमोना गोबाङानो नुखायो जुरि होनबा सिनायखायो मा खबर मोजां चेनेला सोलिगासिनो चेनेला दासान्दि एसे माने हप्तायाव मोनसे मोननै नङाबा मान्थआव मोनथामसो जादों भिडिअआ खम जादों माने कन्टेन्टआनो नागिरना मोनला सानसुनि स्टार्ट खालामसै जानो ना सानसुनि माने कयथा जाखो टाइमा बहुद जाबाय माथो 3टा सानसुफुनि नंला बेलासिनि जानाय जासिगोन जोंना बिथिंजाय गोरबो फंबाय कुनाल फंबाय सासे नुदों नुवाखै फंबाय नुदों ना जानोसै जोंना आइटेमा मा दं देखायगोन दा बेसे जागोन आधा केजि नोंनालाय नोंनालाय आधा केजि जागायदो फंबाय जागाव दालि ओमफ्राय बे तरकारि नामा लाब्रा लायग्रोनि मा आइटेम फैयो दे फंबाय बुं खै केजि जागोन अमा आं जानाय नङा बिसोर जागोनदां अमा फैबाय आसाम ट्रेक्टर नोंसोरना लाउड मिउजिक दामदों बेखायनो मोजाङै माबानाय नङा प्रेजेन्टखौ होनसै नानिनो ना जाखांबाय गोबां मानसि जागासिनो ओमफ्राय दा बेलगाव टटलापारायाव थांगासिनो दं गोरबोमोनहानाव
नोंथांमोनाथ' इउटुबाव नुबाय थाखायो गोरबो खुंगुर होननानै बिसानावनो थांगासिनो दं सिगांनानो इसानि न'आव थांनोसै बेसेबांथो हाबायाव थानो टाइम पास खालामनोसै एसे गोरबो मोनहानाव फट' जाबायनो ना भिडिअ जुरिमोननि न'आव फैदो जुरिमोननि न'आव बेरायनो आंनो लादो बे केमेराखौ आरो ना ओरै ओरै मादो फिदिंदो आं लादो माने केमेराया माने आं दिनैसो फार्स्ट टाइम आरो ना GoProजों भिडिअ खालामदो आंबो फार्स्ट टाइम गासिबो फार्स्ट टाइम आखाइखौ दान्दा बायदि सुयो माथो वारेंगोल दान्दा बायदि सुयो जि गोलावगानो दान्दाखौनो बायदि सुयो आखाया दिनैनिफ्राय गोलाव जाबायलै बिना नै जि गोलावखा एकदम फिसाया गोरुआबो हामानिफ्राय हामा जाखो गोरुआ जाबाय मोनसे आसाम ट्रेक्टर गान्दा आसामनि ट्रेक्टर नामा ओमफ्राय अफ खालामनायालाय अफ खालामनाया बेनिफ्राय बेनो दे थांसै होमबा मादै दे थानो Tuh. Bedor. Boria.